Hello everyone, this is back to my channel. To आंनि गरमारा अफिसियेल नैबे चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। तो नोंथांमोना जाय गोदान बे चेनेलखौ सब्सक्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। तो जाहाथे माने भिडिअ लाबोयैया जोबोर गोबाव जाबाय। भिडिअ लाबोनो सानबाय थायो बाट सम मिलाया टाइम मिलाया। बेखायनो आं भिडिअफोरखौ लाबोबाय थानो हायाखै आरो नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नुनानै मोनथिखाबाय जानो हागौ एसेब्लाबो ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। बेनिफ्राय आं फंनैसो खोथा बुंनोसै आरोना। तो बिदिब्ला आदैमोन मादैमोन नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ जाहाथे माने फेसबुक बोरलाबानो सोरबा हौवाजों सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा खारनाय, सोरबा सेंग्राजों सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा खारनाय, सोरबा हौवाजों सोरबा सिख्लाया खारनाय आरो सोरबा बांगाल हौवाजों सोरबाया खारखुमानानै थांनाय आरो सोरजोंबा माने बहाबा हमजाहैनाय बहाबा भाइरेल जानाय बेखौल'सो नुगासिनो आरोना। नंगौना नङा फेसबुकआवहा ओरैबायदि अयथासार माने दिनै नङा गाबोन हमजाखायोनो अब्लाबो जे ओरैबायदि माने अयथासार खालामगासिनो जे जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा बे माइन्डआवहा माने जेबो गैया नामा बिसोरहा ओरैबायदि माइन्डलेस माने लाजिनाय गैया माने बर' हारिखौ गथाय धंस' खालामजोब्बाय। नै बेंगलराव फैयो नै तामिलनाडुआव फैयो हमजाखायो जियानो जि जा मानो होनना बुङोब्ला आदामोना हमो बेंगलर बड'लेण्ड माने माबा दङ बड'लेण्ड वेलफेयार एस'सिएशन बिथांमोन आदामोना बेंगलराव थायो। नै दाख्लैबावसो बे तामिलनाडु माबायावहा जिखुनु माने मोनसे जायगा दंमोन आरोना बे जायगानि नामखौ बावबाय। बे जायगायावहा दाख्लैबो आदामोना नायगिरफैदों आरो बेवहाय माने नायगिरफैनायावहा मा जाखो हमना मोनासै जाहैबाय। ओमफ्राय आरो खारखुमानानै दं सोरबा सासे गथ' गोनां हिन्जावा हाबा जाखानाय हौवाजों फैदों आरो बै हाबा जाखानाय हौवायाबो माने हिन्जाव दंखायो बिसि दंखायो न'आव गारनानै माने बैखौ लानानै फैदों। बेबायदि जाथाया माने जागासिनो आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव। बाट बेफोरबायदिखौ मानो जागासिनो आरो मानि थाखाय बेफोरबायदिया जागासिनो माने बेखौ रावबो मोनथिना मोनलिया आरो रावबो हमनानै मोनलिया। बाट बेखौनो बुङो जे हमनानै मोनोब्ला डाइरेक्ट मान्दिखानांगौ आरो हमनानै मोनबाय बायोब्ला बेफोरबायदिखौ डाइरेक्ट गोदोना आलायनांगौ आंनि मथेबा आंनि साननायाव आरोना आंनि बुंनायावहा जे माने हाबा जाखानाय हिन्जाव बैखौ लानानै खारनाया बहुत गाज्रि। बैफोर मानसिखौ डाइरेक्ट गोदोना आलायखानांगौ आरो लोगोसे बुंनो थाङोब्ला जायनोखि माने गावनि हारि थानानैबो बै सिख्लाफोरा गुबुन हारिजों माने फैसा देखायब्लानो बैजों थांनानै देहानि सोमोन्दै सोलेर गथायजोबनाय फैसा मोनब्लानो बेखौ होनाय बेफोरखौ हमना मोनोब्ला डाइरेक्ट टु डाइरेक्ट माने गोदोना आलायखानांगौ आंनिबा। आं बेखौनो बुङो आरो आं बेफोरबायदिखौ सिगांनिफ्रायनो बहुत बुंबोबाय थाबाय बेनिखायनो बुंनो बाग्लायलांबाय। जेसेबां बुङो एसेबांनो माने बांसिनसो जायो आरो जेसेबां बुङो एसेबांनो बांसिनसो खालामगासिनो। बेनिखायनो बुङो आं जे जोंनि गेदेर गोलावफ्रा माने बेफोरखौ मानो होबथानो हायाखै आरो मानो बन्द' खालामनो हायाखै आरो जोंनि बर'आवल' मानो बेफोरबायदिया फुरा जागासिनो आं बेखौल' सोंखारिनो नागिरो आरो लोगोसे बेफोरबायदिया जानाङाथों होननानै आंनिफ्राय खावलायहरो आं। आंनि भिडिअखौ सोरबाफोर जुदि नुसनबायोब्ला जाहाथे शेयार खालामालासिनो दाथां आरो लोगोसे आं बेफोरबायदि बहुत भिडिअ लाबोबाय आंनि नैबे चेनेलाव हाबनानै नायोब्ला बेफोरबायदि बुजायनाय सोरबा हिन्जाव खारनाय सोरहाबा हिन्जाव खारनाय आदा जोंहानि हिन्जावा बेफोरबायदि तारिखआव गोमानानै दं नैबे कन्टेक्ट नाम्बाराव मोनोब्ला फन खालामनानै खोन्थाहर भिडिअ मोनसे बानायना हो होनना बहुत आं बेफोरबायदि भिडिअ बानायबोबाय। बाट आं गेजेर ससेनिफ्राय गारबायमोन आं बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो। मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि बानायो थिगानो आं बेफोरबायदि हमनानैबो हरनाबो मोनदो दे आं खिन्थु हेल्पबो खालामनो मोनदो आरो बहाबा सोरबा गोमानानै थादो बैफोरखौबो आं जोंनि साइडजों सनितपुर साइडजों हमनानै हरनोबो हादों आं आरो साबायखरबो बावजादों आं नंगौ। बाट आं माने दानिया माने मानो बानाय मोनो होनना बुङोब्ला बे बुंनाय मोनसे खोथाखौनो जे गले गले बुंबाय थानांगौ बेनिखायनो माने बुंनोनो बाग्लायलायबाय। मानो होनना बुङोब्ला जे सोरबा सासे आंनाव मेरला दाबो दङ कन्टेक्ट बै आदामोना हरनाय बबेबा लखिमपुर गहपुर सिलापथार भालुपुं अरुणाचल साइडआव थानाय ओमफ्राय बिदिनो माबा माबि जिखुनु बे क'क्राझार साइडनिबो हरनाय दङ बहुतखिनि हरनाय दं आंनाव कन्टेक्ट हरो फट' हरो भिडिअ बानायना हरो आदा बेबायदि जानानै दं आंनि हिन्जावा बेबायदि जानानै दङ ओमफ्राय बेबायदि भिडिअ खालामनानै हगार बहाबा नुबाय बायोब्ला खोन्था खावलाय ना बहुतानो वाट्सएपआव जा फेसबुक मेसेन्जारावनो जा गुटे अल एभ्रिथिं माने कमेन्ट आरो हरजोबनाय दंजोबो आरोना मेसेज खालामनानै। बाट आंनि नाम्बार बिहरनानै आंनो वाट्सएपआवबो हरो। बाट आं बेफोर भिडिअखौ बहुत गोबाव जाबाय आं लाबोआखै आरो लाबोनो हायाखै आरो बिथांमोना गाज्रि दामोन। एबारनिफ्राय आं ओरैबायदि भिडिअ लाबोगोन जे गावहोजोबगोन आं मानसिफोरखौ नायनानै माने गोमोजोबगोन गथाय रायगोन आं। आरो जुदि आंनियाव कपिराइट जुदि फैयाब्ला कपिराइट जुदि इउटुबा कपिराइट होआमोनब्ला ओरैबायदि गाज्रि जावगौमोन बुंगौमोन ना आं
बे आंनि गोरबोआव साननाय दं आरोना बे मा जावगौमोन मा बुंगौमोन मा बुंब्ला मा माइनाव नांगौमोन बेफोर खोथाखौ माने आंनि बेयाव हाबनानै दं आरोना बेखौनो बुङो आं गासिबो बर' हारिनि आइजोफोर हाबा जाखानायानो जा सिख्लाफोरानो जा गासिबो मोजां जानो नाजा गुबुन हारिजों लांजानानैबो गुबुन हारिया थगायनानैसो लांगोन गुबुन हारिजों थगायनानै लांजानानै साननै सानथामनि उनाव नोंखौ नोंनि सोलेरजों गेलेनानै नोंखौ बरबाद खालामनानै नोंखौ गारगोन बेफोरखौ नोंसोर मोनथिखायो माथो मोनथिनानैबो मानो बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावबाय थायो आं बहुत दुखु मोनो बहुत नायै माने माने नायबानो नुयो फेसबुक नायबानो नुयो मर्निंआवनो जा मोनायावनो जा इभिनिंआवनो जा आफ्टारनुनावनो जा गुटाइ माने नायबानो नुयो आरो आं मोनसे भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोना तामिलनाडुआव जाय दङ तामिलनाडुनि बिखय आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय बहुत साबधानै था खिन्थु बहुत खोथाया बेले बेजे जानानै दं तामिलनाडुआव दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय होननानै आं आसा खालामो आरो आं बारा खोथा बुंलिया आं बे खन्द'आवनो भिडिअखौ दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआव फैलायनोसै थ' बिदिब्ला नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ आरोना जोबजासिम स' बेखौनो आं बुंगोन थेंक इउ फर नेक्स्ट भिडिअ बाय बाय जय बर' हारिनि जय